मुंदांखा थावनि हाग्रामा दालां साखाथिनि लावखार ओंखाम जाग्राखौ दिनै बेखेवबाय। 2023 गोदान बोसोरखौ रंजानानै बरायनो चिराङाव बेखेवना होबावबाय मोनसे मुंदांखा थावनि हाग्रामा दालां साखाथिनि लावखार ओंखाम जाग्राखौ दिनै बेखेवबाय एमसिएलए राजीव ब्रह्मआ। एमसिएलए प्रभास बसुमतारी आरो कमिटिनि गोबां सोद्रोमाफोरनि नुजाथिनायाव। बे बुब्लियावनो एमसिएलए राजीव ब्रह्मआ फोरमायो दि बे समायना आरो मुंदांखा हाग्रामा दालांनि लावखार ओंखाम जाग्राखौ बेखेवनो मोनना गोजोननाय फोरमायदों आरो जायफोर पिकनिक जानो फैगोन बिसोरखौ मोजाङै मोजां रंजालांनो फोरमायहरदों। लोगोसे देरफुनाय लाइमोनफोरखौ निसानिफ्राय गोजानाव थानो खावलायहरदों आरो बिमा बिफानिसिमबो फिसाफोरखौ मोजाङै नोजोर होनो खावलायहरदों। आङो गिबियाव नोंथांमोनखौ बरायनो गोनां लाबाय। दिनैहाय चिरां जिल्लानि हाग्रामा ब्रिजनि दैमायाव आइ रिभार बिलि ना मा होनदों? आइ रिभार पिकनिक स्पट हिसाबै बेखौ दिनैहाय बेखेवनाय जाबाय। बेखौ माखासे जोंनि एनजिअनि थ्रुयै टेन्डार गावनानै मोननाय जादों। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेनो थांनाय बोसोराव जोङो मोजां रोखोम बानायनो हायाखै। दा दिनैहाय बिथांमोना बेखेवबाय आंखौ लिंहरनानै जोबोर गोजोननाय मोनदों। माने आं प्रथमबार दिनैहाय बे आइ रिभार पिकनिक स्पटखौ बेखेवनो मोनबाय। गोजोननाय मोनदों कमिटिनि मानसिफ्रा लिंहरनानै आंखौ बेखेवनायनि थाखाय। आं आसा खालामदों मोजाङै मोजां सोलिगोन आरो जाय बिथांमोना फैनानै बाव पिकनिक जाफैगोन बिथांमोना हयथ' मिथियाखैमोन जानांगौ। दा दिनैनिफ्राय हयथ' बेखौ खुला खालामनाय जाबाय। दा आं रायजो राजाफोरखौ बेखौनो खावलायनो सानदों पिकनिक जाफैनायफ्राव जाहाथे गावजों गाव दावराव दावसि जायाजासेनो मोजाङै मोजां जायो थाङो बेखौ आङो कमिटिनि जानानै खावलायहरबाय एसे गेस्ट हिसाबै। दा सिगाङावहाय बेखौ दैजिं होननानै बयबो मिथियोमोन। सारा इण्डियाआवनो बेखौ मिथिनाय जाबायमोन। नाथाय बेखौ दा बिटिआर सरखार जानायनि उनाव दा बे नामखौ सोलायनानै गुबुन नाम मा होनो आइ बिलि पिकनिक स्पट बानायनाय जाबाय। दा हयथ' गुबुन गुबुन स्टेटनि मानसिफ्रा हयथ' गोदान नाम जानायखाय मिथिया जानो हागौ। दा सिगांनि नामखौ दैजिं होनोबाथ' बयबो मिथियोमोन। दा आइ बिलि पिकनिक स्पट जाबाय। हयथ' बांसिन मानसिया मिथियाबो जानांगौ। नाथाय नोंथांमोना मिडियानि थ्रुयै एडभार्टाइस होदो नङा होमबा? मोजां जादों। जोंनाव थानांगौ सारा इण्डियाआवनो सारा वार्ल्डआवनो मोनफ्रोमबो जायगायाव बिदिनो स्पट थाखायो पिकनिक। जोंहा कमिटिनि आफादगिरिया दहाय बुंदों बिथांमोना दमासि नङा होमबा दमासि फेस्टिभेल बाव खालामनो आखायाव लादों। जेला होमबा दमासिया मागो मासाव जायो। दा बे समाव जाहाथे जोंहा कमिटिनि मानसिया खावलायो बयखौबो आरो रायजो राजा बिथांमोना लैहोर लैहोर फैनानै जाहाथे बे माग दमासि फेस्टिभेलाव बयबो नुजाफैयो बेखौ आङो कमिटिनि जाफानानै साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ खावलायहरनाय जाबाय। माखासे समाव जों नुनो मोन्दों माखासे पिकनिक स्पटफ्राव बैसो जायै गथ'फोर बा माइनर गथ'फोरा लोंला जाला खालामनायखौ नुनो मोन्दों। बेहाय माबायदि सांग्रांथि जानांगौ? दा बेथ' सांग्रांथि जाखानांगौ। बयबो बुजिखानांगौ। बेखौ कमिटिखौल' दायथ' होबा जानाय नङा। बे बेलायाव जाय गथ'नि बिमा बिफाफोर बिसोरबो खेल लानाया दरखार दङ। बेखौथ' बिमा बुरजानि फिसा जाहैबाय गोबां रावबो बेखौ हमस्लाबनो हाया मिथिस्लाबनो हाया। कमिटियाथ' नायगोन नाया नङा नायगोन मानो नाया जानो। आरो बे आं खावलायो कमिटिखौ जाहाथे उन्दै बैसोफोरखौ जाहाथे लोंनाय जानाय आरो बारा गोबाव खालामनाङा। 5:30 बा 6टानि गेजेरावनो बेनिफ्राय ओंखारनाय खालामनांगौ। आरो आङो बे देरफुनाय गथ'फोरखौ आं खावलायो जाहाथे लोंला जायाजासेनो पिकनिकखौ खालामो। माने लोंनायल'जोंथ' पिकनिक जाया जानाय लोंनायनिबो पिकनिक जायो। दा बे हिसाबै आङो स्पेसियेलि आङो दानि सेंग्रा सिख्ला देरफुनायनि बिमा बिफाफोरखौ आङो गुरैयै खावलायहरो जाहाथे गाव गावनि गथ'फोरखौ एसे नोजोर लायो एबा एसे खेल लायो बेखौ आं खावलायनाय जाबाय। मानगोनां जा मिडियानि बिथांमोननिसिम जाहाथे बेखौ हाइलाइट खालामो सारा नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों। जोंहा बे जास्ट बेथ' आइ रिभार पिकनिक स्पट हिसाबै दिनै जों मिथिबाय। बेजों लोगोसे जोङो मोनसे फेस्टिभेल खुंनो नागिरदों। जाहाथे सिगांनि समाव
दैजिं फेस्टिभेल होननानै बुङोमोन। बे दैजिंआथ' माखासे बिथिङाव बिजनेसखौ माबा थाबाय दोनथ'बाय। दा जोङो बेजों लोगोसे मोनसे प्लेनिं लानो नागिरदों जे फैगौ बे दमासि फोरबो जानुवारि 14-15 बिनिफ्राय जायो। जोङो बिनि एसे सिगां 10 थारिख जानुवारिनिफ्राय मथा मथि 10-15 दिनसो जोङो बेवहाय फुड फेस्टिभेल माने आइ रिभार दमासि फेस्टिभेल बे मोनसे खुंनो थाखाय जोङो एसे सानबाय थादों आरो बेखौ जों प्रसासननिफ्राय बे जुदि पारमिसनखौ मोनोबा आरो सरखारनिफ्राय बे पारमिसनखौ जोंनो होयोबा जों बे फेस्टिभेलखौ खुंनो थाखाय जों थियारि। थांनाय बोसोराव भुबनेश्वर हाजोआव बानायनाय जादों, एबार बे जायगायाव बानायनाय जागोन नामा? थांनाय बोसोरनि बे भुबनेश्वर हाजोनियाथ' एसे आलादा, बिराद गिदिर जायो। जोंनावबो गोदो बे दैजिं खुंनाय समाव जायोमोन, खिन्थु देग्लाय जोङो गोदान जों स्टेप लादों। जोंहा माखासे सिगां बे दैजिङाव माखासे इनभल्भ थानानै खामानि मावनाय एक्सपिरियेन्स गोनां आइडिया गोनां दं, जोंबो दंमोन बै समाव। दा जों मिक्स आप जों बोरैबा बे भुबनेश्वर बादि मोजां मोनसे एट्राकसननि गेजेरजों बे फेस्टिभेलखौ खुंनो हायो, बिनि थाखाय जोङो प्लेनिंखौ जों लालांबाय थागोन। जोङो बेखौ गोबां नेरा नाजानानै जोंनि जे NGOआ बे आइ रिभार पिकनिक स्पटखौ जोङो BTC टुरिजिम डिपार्टमेन्टनिफ्राय बावैसो साननैनि सिगां जोङो बिनि अर्डारखौ मोनदों। दा बे अर्डारखौ मोननाय हिसाबै जोङो हाखु दाखुब्लाबो नैबे दानि बे पिकनिक स्पटखौ जोङो बेखेवनो थाखाय दिनै जों लाहार फाहार खालामबाय। आरो अलरेडि जोङो दा मानगोनां आलासि श्री राजिब ब्रह्म MCLA बिथांखौबो हांख्रायनानै जों बिथांनि आखाइजों फिथा हास'खांबाय जों। दा बे बेलायाव जोङो बे पिकनिक स्पटखौ मोनसे जा मोनसे उद्देश्य दं, बे उद्देश्यआ जाहैबाय बेखौ जों बोरैहाय कन्टिनिउ लांबाय थानो हायो। थांनाय बोसोराव हयथ' बे गेप्स जादोंमोन, माखासे गोदान सरखार फैनानै सरकारा बेफोरनि प्लेनिंफोरखौ लास्लाबनो हायाखै। खिन्थु एबार सरकारा मोनसे गोजोर सरकार जानानै एबारनिफ्राय बे प्लेनिंखौ लादों आरो बेखौ टेन्डारिं प्रसेसजों बे जिनिसखौ खालामहोदों। सिगाङाव टेन्डार जायामोन, खिन्थु देग्लाय BTCआव बेसेबां टुरिजिम स्पटफोर दं बा पिकनिक स्पट दं बेखौ टेन्डारिं खालामदों। बे हिसाबै जोंनि NGOआ बे टेन्डारिंखौ लाबोबाय, अर्डारखौ जों मोनबाय। बे हिसाबै बेखौ जोङो मोजाङै जोंनि मेनेजमेन्ट कमिटिनि थ्रुयै जों बे स्पटखौ डेभेलप खालामनो थाखाय आखायाव लाबाय। आरो जाहाथे बेफोर जोङो बे हाबाफारियाव जाहाथे माबा मोनसे आनथावार्ड इन्सिडेन्ट बेफोर जाया, बिनि थाखाय जोंनि मेनेजमेन्ट कमिटिया जेब्लाबो जोङो सांग्रां। आरो बेखौ जोङो प्रसासननि गेजेरजों बेखौ जों कन्ट्रल खालामनो थाखाय जोङो नाजागोन। बेरायनो फैग्रा पिकनिक जाफैग्राफोरनि थाखाय मा सुबिदाफोर खालामना होदों? बेरायनो फैनाय जायफोरा बेहाय पिकनिक जाफैगोन बिथांमोननि थाखाय सुबिदाखौ जोङो नै दासो जोंहा खामानिया जागायगासिनो दं। साननैसोल' जादों अर्डार मोननाया, आरो दिनैसो जों बेखौ बेखेवबाय। हाखु दाखु एसे लेटबो जाबाय। दा हिसाबै जोंनि जि मावग्रा जायफोर हाजिरा मावग्राफोर दं आरो जोंनि मेनेजमेन्टनि मावथि बिथांमोन दं, बिथांमोनखौ जोङो खामानियाव लागायदों। जेरैखि जाया जों माबा मोनसे माखासे जों डेक'रेसन जों खालामलांगोन। जास्ट जों दिनै गेटआबो दिनै टेम्परारि, बेखौ जोङो बावैसो उनाव आरो साजायनानै जों बेखौ मोजां मोनसे एट्राकसन मोनसे सिनारिखौ जों लाबोगोन। आरो बे मथेनो जों बे मेनेजमेन्ट कमिटिया जों दिनै नेचारेल हिसाबै मा नुनो मोनो? नेचारेल हिसाबै बेवहाय आइ रिभार, बे आइ दैमायानो बिसेसकै बेवहाय मोनसे माने मिथिंगायारि माखासे माबाफोर थाबाय नुथाय। गुबुन जायगानि मानसिफ्रा बेखौ नुवा। आरो हाग्रामाया ब्रिजआथ' बे 1 किल'मिटारनि बारा 1200 मिटार बे गोलाव। दा बेखौ सारा BTCआव बुंनो थाङोब्ला जोंनि बे चिरां डिस्ट्रिक्टआवनो आइ रिभारनि सायाव जि ब्रिज दं बेनि 1 नाम्बार होननानै जों बुंनो हायो। बे हिसाबै बेयो नामजादा जोंनि बे पिकनिक स्पटआ। सापागुरिनिफ्राय माबोरै हाबबोयो बे फैनायाव? सापागुरि ओरै बङाइगावनिफ्राय सापागुरि सिदायै बे रौमारि खाग्राबारि बे प्लास बे आइ रिभार बे हाग्रामा ब्रिजसिम फैयो। ओमफ्राय आप टु भुटान जा निसिमा गोलैबाय, बेयो जोंनि निसिमा कनस्टिटुवेन्सि BTCनि आप टु मालिबिटा 5 किल'मिटार गोजान जायो। बेसो ओरै निसिमा जाहैबाय आप टु मालिबिटा भुटान बर्डार। बे मोनसे कानेक्टिभिटिया दङ। आरो फारसेथिं हरै जोंहा बबानिफुरमाय सानजा बिजिनि फारसेजों बेजोंबो फैनो हायो। माने एभ्रिथिं साइडजों लामाया दं आरो ओरै बेरहांगाव साइडजों ओरैबो फैयो। माने दङ आरो कानेक्टिभिटिया बेखिनि। आसाम गभर्नमेन्टनिफ्राय माखासे SOPफोर फोसावना होनाय जादों। जेरै DG दामनो मोना, बेनिफ्राय प्लास्टिकफोर गारनो मोना, जौफोर लोंनो मोना। बेनि सायाव नोंथांमोननि मेनेजमेन्ट कमिटिया माबायदि सांग्रांथि लाखियो? जों बिनि थाखायथ' रायज्लायगासिनो दङ। ओमफ्राय दा SOPखौ अलरेडि दाख्लैसो फोसावबाय, साननैसोल' जादों। बिनि थाखाय जों बयबो सांग्रां जादों। दा बे हिसाबै SOPखौ फल' खालामनांब्ला जों मेनेजमेन्टल' नङा, बेवहाय जायफोर पिकनिक जाफैगोन पार्टिफोर, बिथांमोनाबो SOPखौ बिथांमोनाबो फालिनांगोन बा फल' खालामनांगोन। आरो प्लास प्रसासनाबो बाहाय जथेस्थ' बाहाय माबा दं, इनिसियेटिभ लागोन। बेखौ जों जयेन्टलि बोरैबा जोंनि गथ'फोर फैनाय सेंग्रा सिख्ला दानि दिनाव बयबो मिथिगौ
बिथांमोननि जिथु माबाफ्रा एसे एक्साइटेड जायो हिसाबै बेखौ जों बोरै कन्ट्रल खालामनो हागोन बेखौ जों मेनेजमेन्ट प्लास जोंहा बे भलुन्टियारबो थागोन ओमफ्राय प्रसासन ओमफ्राय बे जायफ्रा बे पिकनिक जाफैगोन जायफ्रा लिडिं पार्ट लानानै फैदों बिथांखौ जोङो टाइम टु टाइम मिट खालामनानै बिथांमोनजों जों कन्ट्रलिं माबाखौ बोरै लांनो हायो जों बेबायदि खामानिखौ जों मावनो थाखाय थियारि